बे आदाया मानो दाबो सफैयाखै? आङो आइनि थाखाय मुलि लायनो नागिरदोंमोन। आइखौ नेनांगौना। आदा, मा बेफोरो? सोरनि बेग बिलाइ? लामायाव गना थानाय मोनबोदोंलै नानि। मा? लामायाव इसिबां गिदिर बेगानो गोलैना थानाय? आयु, सोरनिबा नोंसोरो जासिनो हायामोन आरो मानोथो लाबोखो? माबालै पुर्निमा, मानसिया थांगौबायानो जों गाख्रब हरदोंमोन ओमफ्राय खोनायासै। औ नानि, बेसेबा गाख्रब खादोंमोन जोंफोर मिथिबाय। गाख्रब गोरनाफोरानो जोंना सालायलांदों। ओमफ्राय बियो खोनायासै नालाय माथो खालामबावनो, लाबोबाय आरो जों सानैबो दा। आयु, अन्थाव बाथावनो सोरनिबा बेगमोन। माथो बुंबावनो आरो नानि, जों गाख्रबबाबो खोनायाखै नालाय दा जोंनि जेबो गोरोन्थि गैया। जा थाइसे थाइनै दङ जों रानना लानोसै सानैबो, मेब्लाजों आंजों। दे, नोंसोरसो मिथिगौ आरो। दाथ' बियो लांफैनोबो नोंसोरखौथ' नुवाखैना? नुवाखैलै जोंफोरखौ। दे आदा, नों आइखौ नायथ'नाय, आं आइनि थाखाय मुलि लायनि र'। नोंखौ आं थाब फैनो होदों, मानो थाब फैया? आइना जा मुलिया जोबना दङ, दायो हराव जाथारनांगौ ना। दे नोङो लायनाय, दे नों सकआव थांनाय। आइखौ थाल लाबाय थादे आदा, आइया दै बिनोबो हानाय। जागोन दे। थौ मेब्ला न' सिङाव थौ। बेगाबो बिदि थालांनांगौ जाबाय होमबा? एसेबो थाल लायासै होमबा हिन्जावा? हिन्जावानो जाखागोन। थांनि र' आङो। बे आदायाना माबा थाब फैनोनो नागिरा। आं गैयाबादि मा जागोन, आं बेखौनो टेनसन जाबाय थायो। बिथिंजाय आइयाबो बेमारि, आइखौ सोर नायगोन देनाय? बिथिंजाय आदाया न'आवनो थानो नागिरा, खारथिंबाय थायो। बेनिखायनोथ' आं हाबा जानोनो गोसो गैथ'वामोन। दा आरो आइखौ नायबाय थाबाबो जाया। मादैयाबो ब्रा खालामबाय दङ आंखौ हाबा जानो थाखाय। आं आरो हाबा जानोनो गोसो गैथ'वामोन। मालाबा फैगोन नायनो दा आंखौ? दाखालिनो फैनो गोनांमोन, माबा एसे लोमजानाय रखम मोननानै फैयासैनो। थांसै र', मालादि हामगोन आइनियाबो। मानोदि बिदि जाखो आइया? आइहा गोलैना थानायाथ' दिनै 6 मासानो जाबाय। इसिबां नायजाबाय, हा एसे थानायखौबो फानबाय, नाथाय मोजां जानाय नामानो लाया। मोजाङै नायबावनाय मा 10,000ल' थानो बेलाय। गैलालै बुस्राव, नोंबो नायबाय माथो, आंबो नायबाय। गैलालै साला 10,000ल'। 3 लाखसो दङ सानदोंमोन आङो। मा जागोन दे मेब्ला, बे 10,000 फैसायानोलाय। नोंनि आइफन बायनाय सिमाङा आरो आंना केटिएम बायनाय सिमाङा ओरैनो थांसिगोनलै बुस्राव। साला, आं सानदोंमोन आइफन गंसे बायगोन, ओमफ्राय आइखौबो मोजां हस्पिटालाव लांगोन होननानै। दा मा खालामगोन दे 5,000ल'। नै जांगियाफोरासो जि मोजां गोजा नायनाय। नायनाय मेब्ला नायनाय, बा गोजा आन्डारपेन। मा दाम गोसानि खोमालै आन्डारपेना। नै नायनाय, गार्लफ्रेन्डबो गैया। गार्लफ्रेन्ड थानाय मोनबा आङो हैगौमोनलै आन्डारपेन गांनैखौ। आरो नै सिङाव गानग्रा ससमाबो दङ माथो। लाबोलै आन्डारपेना, आंहा आंनि गार्लफ्रेन्डनो हैगोन। थां, नोंनि दोनखा। बिराद दाम गोसानि खादे, खिन्थु जांगिया आरो बै माबाया सिङाव गानग्राया ब्रेन्डेड माल। आंनाबो जुदि गार्लफ्रेन्ड थानाय मोनबा, बा खम मोजां मोनलायगौमोन एसेबां ब्रेन्डेड दाम गोसानि आन्डारपेन। दोन सोना दोन। पुर्निमाया मोनफैगोन अबावबा मा सानगोन। सोना दोन, आंहा लांगोन गार्लफ्रेन्डनो। दे नोङो आन्डारपेन आरो सिङाव गानग्राखौ लांदो। दख'नाफोरखौ गालांजोबदो, पुर्निमाया गाननो हागोन। बेफोरखौ आरो आं बोरै होनो बेनो, लाजिनाय मोनोना, आं बिनि बिदासो जायो। नों लांजोब ना आन्डारपेन सिमिस लांजोब। थोद, आंहाबो गांसे लांगोनलै आंनि गार्लफ्रेन्डनो। नों मोनखाबायानो माथो एसेबांनो दाम गोसानि आन्डारपेन। दख'नाफोराबोथ' मोजां ना, आंबो लांगोन आरो। देलै दे, लांनो हागोन दे। दे फैसाया रानदो दे। बे फैसा 5,000लाय मा खामानियाव होगोनलै मेब्ला? बिनानावखौ सोरबा नायनो फैयोनो, बेयावनो खरसा खालामनोसै दे आरो। बा, पुर्निमाखौ हाबा हरनोसै नामालै? हाबा हराबा माथो आरो, सोर नायबाय थानो? आइयाबो बेमार जानानै गोलैना थाबाय, सोर नायगोन दे। आंबो आरो खारथिंबाय थायोना, न'आवनो थाथिरा। आंनि सासेल' नायल' जायल' एसेबां मोजां समायना बिनानावखौ दा आं जानला मानला मानसिनिबो हरनो हाया र'। दाबा नायनो फैग्राया माबायदि मोजां ना गाज्रि? ओरैनोथ' न'खरा मोजाङानो, बिफाया साख्रि मावोनो, धोनिनो। दे नायनो फैबालाय मोजांबा हरबानो जाबाय। सिख्ला मानसै, महर थानायावनो बैसो थानायावनो हाबा जानांगौलै, उनाव आरो रावबो लाङाबा। औलै, रावबो लांनाय नङाथ' आरो। जोंहा आरो गोरिब ना। फारसेथिंजाय आइयाबो गोलैना दङ, आंबो हिनजाव मोननाय नंला आरो। मोनगोन दे मोनगोन,
दे फैसाया समान समान रानना लानोसै ओमफ्राय मा नों आन्दारपेन्टखौ आखायावनो लाबाय थानोसै नामा गाननो लुबैदोंलै आङो दा आंनियाव जानाय नङाना आंनियाव जाबाथाय गानगौमोन आं र' आदाखौ फन खालामनि आं ओरैबायदि लागायना होगोन ना आङो बे लैथोसिनि बागै मानो खिन्थानांगौ दे बियो बिसोरनो फन हरनानै बे लैथोसिनि थाखायनो मिथिदों नङा दंखायो बिसिनाव माबायानो दंखायो भिडिअ'आनो दंखायो थेवब्लाबो बे लैथोसियाबो बांसिन लागायना होबावदों खोमा हेलौ आदा बिजुलि आङो बेफोरखौ मा खोनादों नोंखौ टिलुआ होखारहरबायनो नोंनो सोर खिन्थानाय बैनियानो आंखौ फन खालामनानै खिन्थाहरदों मा बिजुलि नों मानो सना खावनांगौ दिनै हा एसेबां मोजाङै नों बेजों संसार जानांगौ बेफोरखौ आरो सिखाव खावला खावलि मानो खालामो नोङो खावनाय माने आं खावाखैलै आदा ओरैनो लाबोना दोन्दोंमोन आरो आंहा जेनेबा बिब'मोननिबो भागो दङ आं मिन्थियाना जायखिजाया आं ओजों सिखाव जाबाय थायो नालाय बेनिखायनो न'आव दोनफैदोंमोन आरो थेवब्लाबो नोङो खावना लांनाय रखम जाबायना थेवब्लाबोथ' आदा खेबसेखिनिखौ निमाहा होनो हायोमोन ना आंथ' मिन्थियाना बिसोरनि बिब'मोननिबो भागो दं नामा बेनिखायनो आं टिलुनियावलाय मानो सोंबाय थानांगौ दे आं उनाव खिन्थाखागोन होनना सानखादोंमोन ना मा जाबावनो बिजुलि दा माथो नोंखौ नांलानो टिलुनो औलै आदा आरो आदा मोनसे खोथा टिलुआ ना एसेबांबो बेफोरबायदि जानाय नङामोन टिलुआ लैथोस्रिजों दाबो रायज्लायो लैथोस्रि बाजैजों मा होनदों नों बेफोरखौ आंनो खोनादों बिसोरखौ रायज्लायनाय आदा बिसोर सानैया रायज्लायो टिलुआ ना आंखौ सिगाङो केयार खालामोमोन दा खालामलाथ' दा नुवाखै होखारनोबो हालायदों आंखौ लैथोस्रि बाजैया मानो बेफोरबायदि आंनि संसारखौ मानो सेफायनांगौ नोंजों मानो हाबा जानायमोन बियो जुदि बियो टिलुखौ नागारनो हायाखैमोनबा मानो बेनिखायनो आङो बे लैथोस्रिखौ लाबोजानो बायोमोन नाथाय नोंबो लाबोबायना आदा टिलुजों रायज्लायबाय थायो दे आदा आइया सोंबाथाय जेनेबा आइया सोङोना नुबाथाय सोरजों रायज्लायदों होनबाथाय बुङोनो लोगोफोरजों रायज्लायो होननानै नाथाय बिदि नङा आदा लैथोस्रिया टिलुजों रायज्लायो रायज्लायालै बिजुलि नों ओरैनो सोख खालामो बिसोरलाय मानो रायज्लायनो दे रायज्लायोलै आदा नों जेबो मिन्थिया नोंखौ जेबो फाता होआ लैथोस्रि बाजैया बिराद सैथान बियो नोंखौ ओरैनो अननाय रखम दिन्थिफ्लायो मोजां मोननाय रखम नाथाय बिनि गोसोआ ना बैनियावसो टिलुनि फारसेसो थांबाय थायो बिनि गोसोआ बिजुलि नों मानसिया मा माथा गरम जाबाय नामा नोङो टिलुजों होखारजाबानोखि नोङो लैथोस्रिखौ नों बेफोरबायदि बदनाम होनांगौ नामा आरो आंथ' लैथोस्रिखौ मालाबाबो बिजिखौनो मोनफेरा आरो जुदि सिगांनिफ्रायनो रायज्लायबाय थायोमोन नोङो आंनो खिन्थागौमोन ना नोंलाय माथो दिनैसो खिन्थादों आंनो जुदि रायज्लायबाय थायोमोनबा नों जुदि मोनथिदोंमोनबा आंनो मानो खिन्थायाखैमोन नोङो ओरैनो बानायना बुंदों न' बिजुलि नों मानो बेफोरबायदि जानांगौ मानसिया नों दिनै गावगायनि गोरोन्थियावनो नों होखारजाबाय मोनथिबाय बेफोरबायदि सोङा हौवानो सनाखौ बेफोरबायदि न'आव लाबोना दोनफैयो नामा हा मालायबा बिसोरो रानलायगोन होननानै दोनखादोंमोननो नों मानो बेफोरबायदि बिजुलि एसे मोजां जा नोङो एसे मोजां जादो आरो दा मोजां जाबा मा जानो टिलुआथ' नोंखौ होखारहरखाबाय नोंखौ नांखालानो राय नोंसोरो आंखौल'सो हागौ नोंसोरो रायज्लायो बिसोरो आं सानसेखालि नुथारदोंआनो नाथाय आं खिन्थायाखैमोन मिथिबाय आरो ना टिलुनि बिब' सानैयाबो बिराद लेथ्राखा बिराद गाज्रिखा आंनि फारसे एरे होबाय थायो टिलुनि सिगाङाव नों जेबो मिन्थिया दा मानोना नोङो आब्रा नों सिदा सादा नों जेबो बुजि मोनालै आदा लैथोस्रियाबो नोंखौ थगायगासिनोसो मानो जेबो मिन्थिया जानो आं गासैखौबो मिन्थिजोबगौ बिजुलि नों मानसिया एसे बोरैबा जाबाय दे आं जेबो बोरैबा जायाखैलै आदा जादों नों जादों आरो टिलुजों लैथोस्रिजों रायज्लायो होननानै नों बोरै मिन्थिखो दिनै नों खिन्थानाय माने टिलु आंखौ दुगैनो थांदों साननानै लैथोस्रिनो फन हरदों ओमफ्राय भलियामखौ गोसा खालामनानै रायज्लायदों आं मा लैथोस्रिनि माथोखौ बुजि मोना नामा रायज्लायो बिसोरो रायज्लायथारोलै आदा नों नंगौखौ बुंदों ना नङिखौ बुंदोलै हा बिजुलि आंनिबा बिसोरो रायज्लायालै बिसोरो मालाबाबो रायज्लायफेरा होनबा आं बैदिनखालि माथो खोनानाया मा आं लैथोस्रिनि माथोखौ बुजि मोना आरे माथोखौलाय मालाबा हमनो हाखायाना आं लैथोस्रिनि माथोखौ हमनो हाया आदा हायो बाद होदो बिसोरो रायज्लाया आं मिन्थिगौ नोङो बेफोरखौ बाद हो नोंहा दा मा जागोन नों सानदोंना सानाखै बिजुलि नोङो टिलुजों होखारहरजाबाय बेनोथ' आदा नोंनि हिनजाव लैथोस्रिनि थाखायथ' आंखौ दिनै होखारहरबाय मानोना बियो लैथोस्रिखौ दाबो मोजां मोनो माने गेजेर ससेयाव आंखौ मोननानै बावदोंमोन दा ओमफ्राय नांगौ जाफिनबाय बेनिखायनो टिलु आंखौ से खालामबाय थाखादोंमोन ओमफ्राय दा एसे दाय मोननायावनो आंखौ होखारहरबाय
नोंनि हिनजावखौ बुजायहर धुमखि हर आदा नोंनि हिनजाव मानो एसेबां बेफोरबायदि आंनि संसारखौ मानो सिफायखौ बियो नों बेफोरबायदि नङालै बिजुलि नों बिसोरखौ गोरोन्थि सानदों बिसोर रायज्लाया रायज्लायलै आदा आंनो खोमाजों खोनाथारदों मानो बुजिया दिनै लैथोसनि थाखायनो आंखौ होखारहरमारबाय टिलुआ बे सना खावनायफोराथ' बाहानासो जेनेबा आङो सोङालासिनो लाबोयानो न'आव दोनफैदों मोनथियालासिनोसो लाबोदोंमोन ना आंथ' बिसोरनि बिब'मोननिबो भागो दङ नामा आं मोनथियाना आं न'आव सना लाबोना दोननायनि थाखाय नङालै आदा बिसोरना मतलबानो बेलेगखा ओइ दोन बिजुलि नों बांद्राय बुङोलै खोथाफोरखौ नङि खोथाफोरखौनो नों सानना लानानै माथा गरम खालामना लायो आंबो दा नोंनि बाथ्राफोरखौ खोनासङै सङै फाग्ला जासिगोन दे दोनथ' सिखाव गुन्दाफोराबो मानो फैबाय थायो ओरैनोबा आं इसेबां साहस खालामनानै थायो बर' क्लासमोना नंगौ बाथ्राखौनो बुंमारदोंलै आं हारसिं बोरै थाबाय थानो आं हाबाखौनो जामारनांसिगोन हामारा दे बेफोरबायदि हारसिं जिउआव थांना थानो हामारा सासे नङा सासेबाबो लोगोरि नांथारगौ आं न'आव थायोबाबो बेसेबा जिउआनो खमफैबाय थाखायो बिथिंजाय सिखाव दाकेटफोरखौ फैबाय थानाय खोनायो बिथिंजाय आरो आइबो गैया आफाबो गैया थैजोब्बाय दा हाबाखौबो जानो होननानै जानो हायाना आं दा हाबा जानोबो सोरजों हाबा जानो नङाबा मिनि सोरांखौनो आं लानसै खोमालै जालांबाय बेफोरखौ गासैखौबो बावजोबनानै आं मिनि सोरांखौनो लानसै खोमा दे मिनि सोराङाथ' आंखौ फनबो खालामदोंमोन आंखौ माने लाफिननो नागिरदोंमोन बियो आंसो बेखौ एक्सेप्ट खालामासै नाथाय आं दा बोरै फन खालामनो बेखौबो खालामनांगोन नोङो जमुना नङाबालाय आं सोरजों हाबा जानो दे बिनि अनगा सोरथ' दंबावो मिनि सोरांखौनो सिं जानानै फन खालामबावनोसै आं फनखौनो खालामसै र' माबा खालामदों रिसिभा खालामगोन ना खालामा हेलौ मा खबर मिनि सोरां दङ नै ओरैनो दङ र' ओरैनो दङ माने माबा वाट्सएपाव मेसेज खालामबाय दंमोन र' सोरखौ लोगोफोरखौ ओहो लोगोफोरखौ नङा र' गार्लफ्रेन्डखौनो खालामदोंमोन आङो मा नोङो गार्लफ्रेन्ड लाबाय औ लाबाय दे जेनथेन मेनथेन सासे मोनदों र' माने मोनदोंमोन मोननाया नाथाय थंगालि बंगालि गोजामोन नाथाय बियो बेफोरबायदि नङा दे मोजाङानो दे मोजांमोन ना मोजाङानो दे मानोथ' गाज्रि जानो मालाथ' लाबोनो नागिरदों लाबोगोन र' फैबानो लाबोनोसै ओमफ्राय बे बोसोरावनो लाबोनोसै लिंगोन र' नोंखौबो हाबा जानो गावखौनो लाबोनो सानबायमोन आङो गावगायानो माथो आंजों फैया जाना थाबाय नों दा आरो बेनिखायनो आंबो गुबुनखौ लाबाय दे जेबो नङा दे ओमफ्राय दिनैसो एसेबां गोबावनि उनाव आंखौ बोरै गोसोखांखो दे ओरैनोथ' नोङो आंखौ फनखौनो खालामा खबरखौनो लाया आंसो हरबाय थायोमोन आंबो आरो नों हरिखाय आंबो हरा डिस्टार्ब मोनो साननानै दा आरो मालाय नोंहा गार्लफ्रेन्डबो दङ ना नङा बिदिजों खोथा नङा देनाय गार्लफ्रेन्ड थाबाबो नोंखौ गेजेर गेजेर खबर लागौमोन आङो नाङा दे नोङो आंखौ खबर लाबाय थानो नाङा गार्लफ्रेन्डआ मिथिबाथाय हाजारबाबो एसेबाबो बोरैबा सानगोन ना सानालै आलासि होनना बुंबाथाय मानो साननो सानगोनबो जानो हानाय ओमफ्राय नोङो लाबोमारसिगोन दा बेखौनो बाथ्रा होनना दोनखाबायना आरो बिबो फैखागोन हाबायाव खिन्थु फैनांगोन दे खामानि मावनो जमुना दे जागोन दे फैयाबाथाय थांगोन हामालै बेफोरबायदि बाथ्रा बुंनो मानो थैनो दे बे सिख्ला बैसोआवखि थैयो सोरबा थैया नाथाय आं थैनोबो हानाय मानोना जोंहा न'खरानो सनि नांजोबना दङ नुवाखै जोंहा आइयाबो थैबाय आफायाबो थैबाय आरो नै सासेयाबो बुथारजानानै दा सासेया जेलाव दंहैयो आंहा बिराद टेनसनलै आरो नों न'आव दा हारसिंसो थाबाय थायोना नोंथ' बिबारि बाजैया लिंबाबो थाङा नों बेसेथ' बेफोरबायदि हारसिं थाबाय थानो दे फारसेथिंजाय नोङो सिख्ला मानसि आंहासो गिखांनाय मोनोलै नोंखौ सानबाथाय नङाबा जमुना नों आंनिबा हाबा जादो आंजोंथ' नों फैयासैयानो लाबोनो सानदोंमोन आङो नोंसो आंजों फैयासै दा थेवब्लाबो आंजों फैयाबाबो नोङो गुबुनजों थांनो हागोन दे नों बिदि हारसिं थाबाय थानाङा बिदि हारसिं थाबाय थाबा नोंहा डिप्रेसना बांसिनसो जागोन दे जागोन दे हाबाखौथ' जागोन आङो नाथाय दा आंखौलाय सोर लांगोन महरावबो गैया
बिथिंजाय बिमा बिफाबो गैजा रोङा फैसा थाखाबो गैया। आं नागिरना होगोन दे नोंनि थाखाय। नागिरना होगोन माने आरो आजिखालि मोननोबो नागिराना, थेवब्लाबो आं नागिरना होगोन दे, नों टेनसन लानाङा जमुना। दे जिखिजाया नोंनि हाबायाव लिंबानो जाबाय, थांगोन दे। ओरैनो खबर लाबाय, गाज्रि मोननाङा आरो फन हरनायखाय। दे माखौ गाज्रि मोननो। दे दोनदो, अबावबा आरो नोंनि गार्लफ्रेन्डआ बिजि मोनबाथाय नोंखौ रायगोन। रायज्लायबावो दसे। नाङा दे दोनदो, हाबायाव लिंहरबानो जाबाय। आं एसेबां मोजाङै लाबोनो नागिरबाय, बिब'जों बियाव जालि जागौमोन, बेसेबा अनज्लायलायनानै थानो हागौमोन। बेसेरे बेबो हाबा जाया होननानै सानदोंमोन खोमा, दा आरो बियो हारसिं थानो हागोन सानदोंमोन खोमा। हायाना, हारसिं आरो बेफोरबायदि थाबाय थानो हायो नामा? फारसेथिंजाय आरो सिख्ला मानसि, आंनो लाबोगौमोन ना, आंनो नोंखौ लाबोनो लुबैदोंमोन। नाथाय दा आङो आंनि गार्लफ्रेन्डखौ खोथा होना दोनखादों। सरिलै जमुना, आं नोंखौ लाबोनो हानाय नंला। आं मिथिगौ नोङो आंखौ मानो फन खालामदोंमोन, माने नोंथ' आंखौ मालाबाबो फनखौनो हरफेरामोन, नाथाय दिनै नोङो सिगां फन हरदों आंनो।